खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोसो गोरबो बिखासनिफ्राय गिबियावनो खुलुमनाय अननाय जासिग्रोदों। लोगोफोर दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय गोबांथार भिडिअ नुबाय। मैया भिडिअ बानायनांगौ दंमोन, आं बेखायनो दिनै बानायबाय। नोंथांमोना ससियेल मिडियायाव दासान्दि रिसेन्टलि बिराद भिडिअ नुदों नङा होमबा? बेनो जाहैबाय मा सोरबा आइजोखौ माने माबा मोनसे दाय मावनायनि थाखाय खानाय सिननानै होनाय, सोरबा दाय जानायनि थाखाय बिसि फिसायजों फाथैलाय बिसिलायनाय, सोरबा गावनि बिसिखौ देथारनाय, सोरबा गावनि फिसायखौ देथारनाय। बेबायदि गोबां भिडिअ नोंथांमोना आथिखालाव ससियेल मिडियायाव नुगासिनो दं। आं बिनि सायाव नोंथांमोननो दिनै जेसेबां हायो रायलायनो नाजागोन नोंथांमोननो। थ' बिनि आन्दोआव मा हाबनानै दङ? फाथैलाय बिसि फिसायनि गेजेराव फाथैलाय बिसिलायनाय, बेनि आन्दोआव मा हाबनानै दं बेखौ रायलायगोन। सासे फिसाया सासे बिसिखौ देथारनाय, बिनि आन्दोआव मा हाबनानै दं बेखौ रायलायगोन। खानाय सिनना होनाय सासे मानसिया दाय होयोब्ला, दाय मावोब्ला बिनि आन्दोआवहाय आङो नोंथांमोनजों बेसेबां हायो आंनि जेरैखि मोन्दांथिखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। स' फैयोब्ला नोंथांमोनजों आङो गोबाव खालामालासिनो आङो रायलायलांनोसै। आङो फार्स्टआवनो रायलायगोन खानाय सिननानै होनाय। जुदि सासे सोरनिबा फिसाजोआ जुदि सोरनिबा फिसाजोआ जुदि सोरजोंबा हमजानानै सोरजोंबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै हमजायोब्ला खानाय सिननानै होनाया जोंनि समाजाव गनायथावना? बेनि सायाव नोंथांमोना मा रिप्लाय होगोन? दिनै नुदों ससियेल मिडियायाव गोबां मानसिफ्रा गोबां रिल होदों, शेयार खालामदों जे सासे, आरो दाखालि नोंथांमोना नुदों जे लाजिनानै जायनि फलाव सासे बिनानावा थैनो गोनां जानानै फैबाय। बिनि दायनिगिरिया सोर? नों आंआनो, नों आंजों। जाय बिथांमोना शेयार खालामबाय ससियेल मिडियायावहाय, बिनि मान सन्मानखौ गासिबो जानानै होजोब्बाय। स' बिनियावनो दिनै जोंनि मानसिफ्रा फोथैबाय। जुदि बेयो नोंनि फिसाजो जानायमोनब्ला नोंबोथ' गेरेन्टि होनो हानाय नङा कि नोंनि फिसाया बेबायदि मावा होननानै। नों बुंनो हागोन नामा नोंनि फिसाजोआ दिनै गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थाहैदों मा रोखोम दं नों मिथिगौ? मिथिगौ? स' अब्ला बेयो गुबुननि फिसाखौबो नोंनि फिसा नों सानना लानो हानाय जानांगोन। गुबुननि फिसाखौबो जाय नोंनि फिसा साननानै लानानै जों जुदि बिजिरनो लाया, अब्ला जोंनि समाजा मालाबाबो जौगानाय नङा। गुबुननि फिसाखौबो गावनि फिसा साननानै बिजिरनांगौ। गुबुननि फिसा होननानै गुबुननि फिसाबा बेबायदि खालामनांगौ, साला गुबुननि फिसाया थैब्लाबो अरजाया, माबाबाबो अरजाया, गाज्रि जाबाबो अरजाया। स' बेबायदि साननानै जों खालामनो नाङा। आङो दुखु मोनदों। दाखालि भिडिअ बानाय सानदोंमोन आङो बिनानावनि थैनायखौ लानानै, नाथाय आं बानायनो गोसोआव दुखु मोनो, आं जेबो बुंनो हायाखिसै। आरो दिनैनि गेजेराव सासे बिनानावखौ जेनेबा मा दाय मावदोंमोन मिथिया, दायाथ' नोङो गोबां मानसिया सिखाव मावखुमानो नागिरनानै खामानि मावो, खिन्थु आं सिगाङावबो बुंदों आरो दिनैबो बुंगोन, सिखाव खामानि मावखुमानो हाया। हागोन नों खेबथाम खेबब्रै खेबबा, नाथाय नों सानसेयाव हमजाखायोखा। बे आरो मानोना आनान गसाइया सोरजिगिरिया नोंखौ नायगासिनो दङ। जोंखौ इसोरा नायगासिनो दङ। इसोरा नायनायखाय जोंखौ नोंखौ सुद्रायगोन खोमा साननानै नोंखौ मालाबा नोंखौ माने माबा होयो, खेमा होयो। नाथाय नों बारा मावोबा नोंखौ हमजानाय फारियाव गोलैना होगोन। दा आं बेखायनो होनना बुंदों, आंनिबा सोरबा मानसि दाय मावनानै हिनजाव मानसिखौसो जों खानाय सिननानै हगारनोसै दे, हौवा मानसिखौ मा खालामगोन दाना? हौवा मानसिखौ मा खालामगोन? बेखौ मा खालामगोन? गन्थं हास'ना होनोसै ना खोमा हाखाना होनोसै? मा खालामगोन दाना? ओंखायनो आं खावलायनो लुगैदों, जा बिसार नांगौ समाजाव बिसार। जोङो दिनै सोरनि फिसाफ्रा बिमा बिफानि बाथ्रा मानिनानै सोलियोलै? सोरनि बिमा फिसाफ्रा बिमा बिफानि बाथ्रा लानानै खामानि मावो? बिमा बिफाखौ सिखोमासो दिनै खामानि मावो, दोनखोमा खामानि मावो। अब्ला नोंथांमोनाबो नायबानो जाबाय। बेनिखायनो गुबुननि फिसायाबो गावनि फिसा जाय साननानै लानो हागोन, आरो बेफोरबायदि साननानै जोङो बिजिरनो हागोन, अब्ला सानसे मा जोंनि गेजेरावबो गोग्गो समाजा फैगोन। नाथाय बे जुदि जानाय जाथाया जुदि दाय जायोबा, माने माबा मोनसे बिपदआव गोलैबा, खिन्थु गामियानो गिल्टि जागोन, बेखौ थाल लाखा। गामियानो हमजाजोबगोन, गामिया खाजाजोबगोन। बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव स्पष्ट बुंखाबाय। मानोना जोङो बिसारखौ खालामोब्ला माइ गाब जुजाय बासियालासे जोङो बिसारखौ खालामनांगोन। उमुकनि फिसासो, हेन्थेननि फिसासो, बेबायदि होननायखौ जों गारनांगौ। नोंथांमोना नोजोर हो, जोंनि समाजाव गुबुनखौ
गाज्रि जाजानो लुगैनाय गुबुनखौ गोरिब गुन्द्रा जाजानो लुगैनाय गुबुनखौ खैफोदाव खोलैनो लुगैनाय मानसिया जोंनि समाजाव बांसिन अब्ला नोंथांमोनहा बुजिदों दा गतिके आरो बिनि गेजेराव बिसिजों फिसायजों फाथैलाय बिसिलायनाया जाया नङा जायो जोंनि समाजाव मानो होनना बुङोब्ला सानैनि गेजेराव सोरबा गाज्रि खामानि मावबाय बेखौ फिसाया सहायनो हाला बा बिसिया सहायनो हाला बिदियाव खानांगौ जानानै फैयो फाथैलाय बिसिनाया समाजाव थाखायखा नियम बायदि बेखौ गामिया बिसार खालामनानै गोरोबलायनो हायाब्ला जुदि बिसोर सानैनि गेजेराव गोरोबलायथारोबाबो जुदि हौवायाबो गावखौ माने खदै मुना लानो हाला हिनजावाबो खदै मुना लानो हाला स' बिदियाव बिबो बिजों सिथाबना रायजानो हाला बेजों सिथाबना रायजानो हाला स' बिदियाव जाथाया जाया नङा जायो दा बिदियावहाय जोङो मा खालामनो हायो कि जोंनि समाजावहाय उफाय गैया नों थाजाबाबो बिथांमोना माबा मोनसे जागोन सोरबा खैफोद जाखागोनब्ला बे बिसारखौ लायो आरो बे गोदोनिफ्रायनो दंबोखायो फाथैलाय बिसिनाय नियमा आरो उफाय गैया नोङो नोंनि न'खराव गन्दगल जाबाय थायोबा थाजाबोबा सोरबा थैयोब्ला मा जागोन स' बिथांमोननि गोजोनखौ नागिरनानै बिथांमोनखौ फाथैलाय बिसिनाय बे समाजाव होयो आरो बेखौ आं एक्सेप्टेबल मोनो आरो आंनि मोन्दांथिखौ आं फोरमायबाय आंनि थाखाय बे गनायथाव आं बुंबाय मोननै बाथ्रा बुंबाय आरो दिनै लास्ट बाथ्रा दं मा फिसाया बिसिखौ बुथारनाय बिसिया फिसायखौ बुथारनाय नोंथांमोना गोबां खोनादों आरो बे काहानिफोरखौ बे आखुथायखौ जोंनि बर' समाजाव माबोरै दोनखो गोबां नोंथांमोना नुबोदों देथारनाय उन्दुना थाखुमानाय समाव सोरखौबा देथारनाय मानाय माने बिसिजों फिसायजों जेब्लानाखि सुथुर जाबाय बिसियाबो फिसायनि खोथा खोनासङा फिसायाबो बिसिनि खोथा खोनासङा सासेया सासेनि सायाव माने रावबो माने खोथा बाथ्रा जेनलायलाया रावबो गं बायनानै लालाया बिदियाव न'खराव सान्थि फैया आरो बेफोरबायदि सान्थि फैलायियावनो हयथ' बिसिया जौ फाग्लि बा फिसाया जौ फाग्ला खोथा फंसेबो लालायलाया सानफ्रामबो दुम दाखाला बारा सानफ्रामबो बुलाय सोलाया बारा आरो बेफोरबायदि न'खरावनो सानसे बेबायदि बिपदा फैयो फिसायखौ बुथारनाय बा फिसाया बिसिखौ बुथारनाय दा बेबायदि थासारिखौ जों रावबो जाजानो लुबैया दा लुबैयाबा जों मा खालामनांगोन सासे नङा सासेया माने खदै मननानै थानांगोन बा एरखेनानै थानांगोन एरनानै थानांगोन खुगा दंब्लाबो बबा जानानै थानांगोन समाव उफाय गैयैयाव नाथाय नोंगौ मालाबा कन्ट्रल खालामनो हायि जायो जोंबो फेमिलि गोनां हिसाबै जोंबो जायो मालाबा जोंबो बिसिजों फिसायजों नांलाय खमलाय जायो जोंबो जेनेबा इभेन आंबो दिनैसिम बिसिजों नांलाय खमलाय जाफेराखै होननानै रावबो बुंनो हानाय नङा दा बेनिखायनो आंनिफ्राय जेनोखि मोन्दांथिफोरखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों दा जोंनि बर' समाजा माखौ सोलोंखो दिनै डिजिटेल जुग हिसाबै डिजिटेल जुगाव निउस मिडियाआवहाय दिनै गोबां बेफोरबायदि मोनबाय माब्लाबा फिसायखौ दानस'नानै प्लास्टिकआव थुख्रा थुनानै फ्रिजआव सोनानै दोननानै माने बुथारनानै गारहैनाय गुबुनखौ हाबा लानो थाखायनो बेबायदि खारिखौ गोबां खोनाबाय मालाबा फिसाया बिसखौ दानथ'नानै गारखुमाहैनाय गोदो माने गिबि एबा माने सेकेन्ड टाइम हाबा खालामनो थाखाय बेफोरबायदि जेनोखि थासारिया जोंनि गेजेराव दिनै जों ससियेल मिडियाआव नुनायखाय जोंनि बर' समाजाव फैबाय होननानैसो आं बुजिनो हायो नाथाय नोंथांमोननि मोन्दांथिया मा बेखौ आं मिथिया दा बे गासैखौबो जोङो बिथिंखौ जों नोजोर होनानै नायोब्ला जोंनि समाजाव जौगानांगौब्ला गासैबो थाखोनि सुबुंफ्रानो सांग्रां जायाब्ला जों राहा गैया नोंबो नोंनि गथ'खौ नोजोर हो आंबो आंनि गथ'खौ नोजोर होनांगोन गामिनि हिसाबै जों बयखौबो जोङो मोजाङै दायथ' लालायनानै जों नोजोर होलायनो हानांगोन अब्ला जोंनि समाजा जौगागोन सानसे गतिके समाजखौ जौगाहोनांगौबा आंबो दायथ' लानांगोन नोंबो दायथ' लानांगोन बुंबाल जानाय नङा प्रेक्टिकेलि जों मावनानै दिन्थिनांगौ खुगाजों बुंनायखौ बयबो हायो मोजां जानांगौ होननायखौ बयबो हायो खिन्थु प्रेक्टिकेलि जिउआव मावनानै दिन्थिनांगोन नङा होमबा मा जादों मा जायाखै दा बेफोरखौ जोङो जुदि नोंबो सांग्रांबा आंबो सांग्रांबा गथ' गथायफ्रा बयबो सांग्रांबा रावबो जाखायाना जागोनसै जानाय नङा दा जोंनि गेजेराव सांग्रां व्यक्तिनिख्रुइ असांग्रां मानसिफ्रा बांसिन एबा समाजखौ गोग्गो थासारि जाजानो लुबैग्रानिख्रुइ थासारिखौ गाज्रि जाजाग्रा बायदि बायदि गुन्दामि लांसुनिया बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्राया जोंनि समाजाव बांसिन बिदियाव जोंनि समाजा बोरै जौगानो बिदियाव जोंनि समाजनिफ्राय बेफोरबायदि उमुगनि माबा फानदोंनो उमुगा ओरैबायदि खालामदोंनो बोरै जोबनाय नङा आरो जोंनि गासैबो जोंनि बर'नि जेसेबांनाखि जों बर' सामलायगिरिफोर दङ बिथांमोननि माने मोन्दांथिबा गुबुना सोरबा सासेखौ गिनायनि खाथिराव बे खामानिया जाला दा एक्टिभ मोनसे रल लानो हाला उइक गासिबो उइक लोरबां जोब गासिबो जायनि खेलाव जों मावफुंनो हायि जालांबाय
रायजो राजा नोंथांमोन आंनि मोन्दांथिखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो आं खावलायगोन दाय मावब्लाबो जों सोरनिबा हिनजावखौ खानाय सिननानै हगारनाय मानायखौ जों खालामनो नाङा बेबो नोंनि फिसा नों दुखु लानानै माबा मोनसे फाइन बादा फोनांनानै बा फंफा फंनै बेखौ फैनानै पानिशमेन्ट होनानै फिजिकेलि पानिशमेन्ट होनानै एसेबाबो फोरोंनो हायो नाथाय बेफोरबायदि खालामनाया बिराद गिदिर अनाय आरो हिनजाव माहारिखौ माबा खालामनाय जायो बेखौ आंनिफ्राय खालामबाय जेन खालामा आरो न'खराव बिसि फिसाजों नांलाय खमलाय जायोबा सोरबा सासे खारखुमा सोरबा सासेया एरनानै थाखुमा सुग्लायाबा दाफै बेफोरबायदि आन्दायनानै थालायोब्ला एसेबाबो खहा जागोन आरो नोङो उफाय गैया नोंगौ माने हौवा हिनजावनि गेजेराव बिराद खुगाफोरखौ दं होननानै बुंलायलायनायावबो बिराद गोरोन्थि जालायो ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोनखौ हायोब्ला जेसेबांनाखि न'खरा सान्थि खालामनो हायो बेखौ खालाम आरो मालायनि न'खरखौ एरनानै होनायफोरखौ खामानिखौ दा मावहा प्लिज